दिनै गिबियावनो आं खुलुमनाय जासिग्रोबाय। जोंहा मैयासो मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होनानै बेवहाय बर' बिजोङाव 100आव 100 मोननाय जोंहा निजोरा रानि ब्रह्म बिथांनिसिम आं बिसडिसि बा बरबाजार प्राइमारिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाग्रोबाय। जोंहा जोंनि बरबाजार एरियायाव गासै जोंहा बरबाजार हाइ स्कुलनिफ्राय 7 जन फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजनाव 18 जन आरो थार्ड डिभिजन दङ। आं बिथांमोननिसिमबो आं बिसडिसिनि एरियानि जानानै आं बयनिसिमबो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दायो जोंहा जोंनिनो गामि, बियो जोंनि दोलबारि गामिनिनो बिनानावा, आं बिनिसिम साबायखरखौ बावबावदों। लोगोसे जोङो बिटिसि सरकारनिफ्राय जोंहा हाग्रामा महिलारि सारआ जायनो 100आव 100 मोनगोन बे बिथांमोननो स्टुडेन्ट फरायसामोननो जोंहा 3 लाख रां होगोन अनसुंथाइ। बेखौबो जोङो दिनैनि बे माबायाव फोसावखानाय थाग्रोबाय आरो। दायो आं लाइमोनफोरखौ खावलायहरदों दे बा स्टुडेन्टफोरखौ खावलायहरदों दे जा उननि समफ्राव जेसेबांखिनि स्टुडेन्ट दङ बिथांमोनहाबो नैबे बिनानाव बायदि जाहाथे बिनानाव बायदि मोजाङै मोजां रेकर्ड लानानै जोंहा पास खालामो, बेखौ आं आसा खालामदों आरो खावलायदों जे जाहाथे जोंनि बर' हारिखौबो जौगालांहोगोन जोंनि बर' लाइमोन स्टुडेन्टफ्रा, आं बेखौ खावलायनाय थाबाय।